दिनैहाय 11 जानुवारि 2022 मायथाइ, बे अक्ट'खालि जोङो जोंनि गाहाय मावखुलि, बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि गाहाय मावखुलि सानजारि नोगोर सिमेन्ट सापरियाव बेवहाय एसेसो एसे आगोल, बारा गोबाव जायाखै, जोङो जोंनि एक्जिकिउटिभ काउन्सिलनि जि मेल लिंदोंमोन, जोङो सावरायखांबायानो, सावरायबाय जोङो। गुबैयैहाय दिनैनि रायलायनाया बेनो, जोङो थांनाय माखासे सान जों गुवाहाटियाव थांबाय थादोंमोन। जोंनि बर' कसारि अनसाय गावहाय खुंथायनिनो खामानिफ्रा दाबो मोनसेबो जाफुंदों होननानै बुंनायनि माबायावनो गैया नालाय, बेखौ बोरै जाफुंहोनो हायो बेखौ लानानै जोङो गिबि मन्थ्रिजोंबो बा जोंनि WPT आरो बिसिनि मन्त्रि डक्टर रनज पेगु, बिदिनो डिपार्टमेन्टनि माखासे अफिसियेल गोजौ थाखोनि मानसिफोरखौ लोगो हमना रायलायनाय जादों। आरो माखासे जोंनि मावनो लानाय जायफ्रानाखि आवगायगासिनो दङ, बेफोरो माब्रै जानानै दं गैया, बेखौबो रिपर्ट लालायनाय जादों। गुबैयैहाय बाथ्राया बेनो जे जोंनि हेड क्वार्टारा दाबो सरकारि भाबै नटिफाइड खालामजायाखै। बेनि थाखाय जोङो दाख्लै सिएमनोबो बुंनाय जाबाय। सिएमबो जों बुंनानै जोङो बेखौनो आरो बुंबावनाय जादों, सिएमनो खोन्थानाय जादों। खालि बेल' नङा, गाहाय मावखुलिखौल' जोंनो नटिफाइड खालामाखै बे नङा, आरो जोंनि गामिफोर जायखौनाखि बिबायमोन, आगोलाव होबायबो जोङो, बिटिआरनि बाहेरायाव जेसेबां बर' गामिफोर दङ, बेखौ सरकारा नटिफिकेसननि दारैहाय नटिफाइड खालामनांगौ, बेबो जायाखै, आद्रा जानानै दङ। लोगोसे जि मोनसे जोंनि बियाबफोर दानायनि माबा दङ, बेखौबो जोङो मावफुंनो थांनायाव दाबो हाफुंजोबबोआखै, दाबो एसे आद्रा जानानै थानाय दङ, रायलायनांगौबो एसे थाबावबाय। दा बेफोर गासैबो आयदाफोरनि सायावनो रायलायदों। आरो जोङो बे थांनाय बाजेटआव 13 कौटि 50 लाख रांनि जोंनो जे हमनाय जादोंमोन बाजेटआव, बेखौबो जोङो बोरैहाय बाहायनांगौ, टेन्डारखौथ' जों माबा लांखावनो जोङो माबाबाय, कल खालामबाय आरो बेखौ टेन्डार माबाखौबो खेंनायानो जाहैबाय। दा वार्क अर्डार होनो हाथ'वाखै। मानो हायाखै? फैसानो हाबाखै। दा बेफोरनि माखासे जेंना खुथिनाथि बेफोरखौबो जोङो एसे रायलायबाय। दा बेफोरखौ जोङो थिग खालामनांगौनि खामानियानो दंबावो मावनांगौआ। दा ओंखायनो दिनैनि बे जोंनि एक्जिकिउटिभ काउन्सिलनि मिटिङावहाय बे बाथ्राफोर आरो फैगौ मागो दमासिनि उनावहाय गिबि मन्थ्रि मानगोनां बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों लोगोसे जोंनि आसामनि बुंथिगिरि स्पिकार मानगोनां बिस्व दैमारि, लोगोसे जोंनि WPT आरो बिसिनि मन्त्रि डक्टर रनज पेगु, लोगोसे आरो फाइनान्स मिनिस्टार श्रीमति अजन्ता नेउग बायदेवमोन, गासै जोङो ज' जानानै आरो अफिसियेलफोर ज' जानानै रायलायनो बाथ्रा दङ। आरो गासै जोंनि बिटिआरनि बाहेरायाव बर'फोरनि जि जेंनाफोर दङ, बेखौ मोनफा मोनफा रायलायनानै रोखा खालामजोबसै होननानै दाख्लै सिएम सारा जोंनो 6 अक्ट' जानुवारि खालि बुंनानै होदों। दा बे थांखिखौ लानानैनो दिनै एसे जोङो बेवहाय मोनथिहोलायबाय। आरो जोङो मागो दमासिनि उनावनो गुवाहाटियाव ज' जाफिनगोन आरो मिजिं लादों जोङो उइदिन सर्ट टाइम जोंनि गासैबो जेंनाफ्रा सर्ट आउट जागोन बा सुस्रांजागोन, बे मिजिंखौ लाबाय जोङो। आरो माखासे बिदिनो दाबिफोर दङ, जाय दाबिफोरखौ जोङो बै सानखालिसो गिबि मन्थ्रिजों रायलायनायाव जोङो रोखा खालामनो हानाय जागोनबो नालाय, दा बुंथ'लायाबाबो जासिगोन बायदि मोनदों आङो। कार्बि आंलंनि खोथा दङ, एक्सपिएलटिफोरनो दिनैसिम माने रिहेबिलिटेसन होनाय जायाखैमोन। दा 2 लाख रांहै एक्सग्रेसिया मोननो थांदों। बेफोरनि माबा मावनो गोनां जोंहा खामानि दं। आरो सारानि एनडिएफबि थाबावबाय, आरो सारानि एनडिएफबिल'थ' नंला, गोबां आरो एनडिएफबि बिटिसिनि बाहेरायाव दङ। बिसोरनि मोननाय मोनै, सोर लिस्टआव हाबखो हाबदिया, गोबां जेंनाफोरबो थाबाय। बेफोरखौ जों मा खालामफालांनो हायो, बेबो थाबाय। आरो माखासे सरखारि जे अनसुंथाइफोर होयो, बेखौ जोङो बोरैहाय मा थिग खालामलायनो हागोन, बेनिबो बाथ्रा रायलायबाय। स्पेसियेल पेकेजनि बाथ्रा रायलायबाय। बिटिआर एकर्डनि दारैहाय 1500 कौटि रां स्पेसियेल पेकेज हरनाय जादोंमोनखाय, हरदों माने एकर्डआव दङ, प्रेक्टिकेलिथ' दासिमबो फैसाफ्राथ' फैथ'वाखै। दा बिनि सायाव जोंबो मोननांगौ, बिनि सायावबो रायलायबाय। जों रायलायखांबायबो आगोलावबो, बिटिआरनि चिफजोंबो रायलायबाय, मानगोनां प्रमद बर' बिथांजों जे। एकर्डखौथ' इनक्लुसिभलि बयखौबो लानानै खालामनाय जाबाय आरो जोंहाबोथ' स्पेसियेल पेकेज हिसाबै जोंबोथ' मोननांगोन। बेखौ जों रायलायबाय, बेखौ एग्रि, बिथाङाबो एग्रिया बेनो आरो जों लुबैखादोंबो आरो बिटिसिनि बाहेरायावबोथ' आरो जोंबोथ' इउनाइटेड बड' फिल्ड अर्गानाइजेसनाबो मोनसे मुंसाइ होनाय आफाद, सिगनेटरि अर्गानाइजेसन जाहैबाय। बे हिसाबै मिजिं लादों आरो जोंनि रायलायनाया आवगायनानै दंखायो। बियो दाख्लै सिएमनो बेखौ बुंनाय जादों, जोङो सिएम सारनो खोन्थानाय जादों। बियो जेब्लानाखि सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ फैसा हरगोन, स्टेट गभर्नमेन्टआ जेब्ला फैसा होगोन, जोंबो बाहागखौ मोनगोन आरोखि। आरो जों मोनोबा जोंनि इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपनि थाखाय माखासे मावनो गोनां खामानिफोर, हमना लादो जोंनाव गाहाय मावखुलि, बेवहाय गोबां रां नांगौ, बेखौ मोजाङै लुना लानो हागोन। जों गुवाहाटियाव गेस्ट हाउस नांगौ, जोंनाव बेहाय गेस्ट हाउस नांगौ, बेखौ जों मोजाङै लुना लानो हागोन। आरो बिदिनो जोङो गासै 300 कौटि लुबैनानै दङ। मोनसे खेबथाम माबायाव हरगोन, खोन्दोआव, मोनथाम खोन्दोआव हरगोन, खोलोबाव हरगोन रांखौ, 500 कौटि, 500 कौटि। खेबसे 500 कौटि मोनोबा जोङो 100 मोननांगौ। जोंना दा बे थाबाय आरो जोंहा मिजिं दं जोङो बेखौ मोनगोन। आरो बिटिआरनि मानगोनां चिफ प्रमद बर' बिथांनि सायाव जों फोथायनाय दङ। थांनाय समावहाय जे जालांबाय जालांबाय, दा जोंखौ बे रोखोम मा होनो नासयनानै दोनगोनखौ जों नुवा, नासयनाय नुवा। अनलायनाय, फोथायनाय बेखौ लाखिलायनानै जों खामानि मावनो नाजालांखागोनबो आरो हागोनखौ मिजिं थाबाय। दा बे आरोखि, बेफोर माबाखौनो जों उदाहै रायलायदों। बे समाव फोरमायथि दैमा। दुलाराय बर' फरायसा आफाद होनोबा जों बयबो बाहाय रोखा जाखानाया मोजां आरो रोखा जानांगौबो। थांनाय बोथोरनि बाथ्राफोर हमना जोङो गोसोखाङो, मोनसे समावहाय जेब्ला रौता कनफारेन्स जादोंमोन 1986आव, बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ आफादगिरि खालामनाय जादोंमोन दुलाराय बर' फरायसा आफादनि। बे समावबो एबसुआ गावदों। बेनि उनावहाय बावहाय मोननै जादों आरोखि एबसुआ। बे समाव जोङो मा गोखा गोखै मोनबोखो मोनबोदिया जों मोनथिलायगौ। आं थोंजोङै बेखौनो बुंनो लुबैगोन, जायखिजाया जाहोनानो फैयाथों मानो, जायखि थासारियानो फैयाथों मानो, जायखि हालोदानो फैयाथों मानो, दुलाराय बर' फरायसा बायदि आफादखौ आंनि जि मोन्दांथि बा नुबोनाय, बेजों आं बुंदों दे, बे मालाबाबो मोननै मोनथाम जानायनि बाथ्रा मालाबाबो फैखानो नाङा। दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसेयानो थानांगौ। आरो बुंनांगोन जोङो, दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि हारिनि मोनसे सिनस्रि बिथ' होनबाबो बांद्राय बुंनाय जानाय नङा। दा बे फरायसा आफादखौ मोननै खालामनो नागिरदों, माने सोरबा राजखान्थि दोलोनि बा राजखान्थि खाबु फलनफ्रा बेखौ बोरैबा खालामनो नागिरनाय, बेसो जों मोनदांगोन, नङा होमबा? राजखान्थि मुलाम्फा आदायनि थाखाय, बेनि थाखाय बाहायनो नागिरनाय, बेखौसो जों मोनदांगोन बा बुंनांगोन आरोखि। बे जानो नाङा। नंगौ, दुलाराय बर' फरायसा आफादखौ माखासे दिगाव नोजोर होना माखासे मोनसे गोबां बाथ्रा बुंबाय, नोंथांमोनाबो बेखौ मिथिगोन। दा आं बेखौ बिदि लानो नागिरा आरोखि। बाथ्राया बेसो जे जोङो मावनो लानाय हाबाफारि, जोंहा जि मोनसे कमिटमेन्ट दंमोन रायजो राजानि सेरावहाय, बा जोङो जि मोनसे प्रमाइजिं स्पिरिटजों बा जोङो सदबां सालां खामानि मावबोदों, दाबोथ' आद्रा नङा होमबा? बे आद्रा थांखि मिजिं सिमांखौ जों सुफुंनाङा होमबा? मावफुंनांगोनथ'। दा जों दिनैहाय वेल एस्टाब्लिस बर' हारिखौ मोनसे जौगासार गेरेमसा हारि दानो हायाखै। बड'फानि जि मोनसे थांखिमोन, नोजोरमोन आरो जोङो जि सिमांखौ लानानै खामानि मावबोदोंमोन, सदबांसा लादोंमोन, बड'फानि बे गेरेमसा जौगासार बर' हारि दानायनि जि मोनसे प्लेनिं, बावहायनोथ' जोंबो ज' जानानै खामानि मावबोदों। दिनैहाय बे जाफुङैयावनो आरो हारिया जेराव वेल एस्टाब्लिस जायाखै, मोजां गायसन जायाखै, बे समाव थेर बेथेर खोन्दो खोन्दो जानाया थिग नङा। ओंखायनो थांनाय बोथोरफ्रावबो आंथ' बुंबोबाय थादों, जेब्ला खौसेथि बर' संघ आफादनि आफादगिरि जानानै थादों, बे समावथ' आं जिरायाखैनो बुंनो थांबाय। एपिल खालामबोनायफ्रा खौसे जानांगौ, खौसे जानांगौ। आरो खौसे जाबा मा जायो बयबो बुजिखायो। जेराव दिनैहाय जोङो गेलेजानो नागिरदों, थांनाय बोथोरफोरनि बाथ्रा गोसोखाङोबा 2014 मायथाइ आरो 2019 मायथाइ लकसभा बिसायख'थि जायाखै होनबा? बर'फ्राथ' मोनसेल'सो देरहाखाथारोमोन, सिय'रमोनबो बियो आरो देरहाबाय थाखायोमोनबो। क'क्राझार लकसभा जेननांबाय थाबायना जोङो। मानो जेननांनो? जों खौसेथि गैया। आरो दिनैबो जोङो खौसेथि, बे खौसेथि गैयिनि थाखाय जेननांबाय। जेननानैबो जोङो रिथिंकिं खालामनो रोङाबा, सेल्फ क्रिटिसिजम खालामनो रोङाबा आरोथ' जेनबावनाङा होमबा जों जेनबावगोनथ'। आरो बे जोंनि हारिनि थाखाय मोजां नङा उननि इयुननि थाखाय। दा आं दिनै खावलायनो लुबैनाया बे दुलाराय बर' फरायसा आफाद दिनैहाय सोर मा एंगोलजों नायदों, नायगासिनो दङ मानसिफ्रा। बेखौल' जुदि बबेबा गोरोन्थि जालांदों, बबेबा गोरोन्थि जाबायबा बे गोरोन्थिखौ आसिखौ थुना खोन्थाहरदो जे बिदि जाबाय थानाया थिग नङा, बर' फरायसा हिसाबै नै ओरै ओरै जानांगौ। नोंसोर लामा खोन्थानाङा होमबा? खोन्थानांगोन ना। दिनै सोरबा सोरबा बुंनो नागिरदों एक्सट्रिम माने पलिटिक्सआव माने इनभल्भमेन्ट जाबाय, बिदि बुंनो नागिरदों। दानि दैदेनगिरिफोरखौ गमामायैनो जामारदों नामा? जोंनि गोरों गोराफ्रा मा बुङो? आरो जामारदोंबा जोंनाबो जाय दैदेनगिरिफोर दं, बिथांमोनाबो रिथिंकिं खालामनो होनाया मोजां। जों गमामायैनो बांद्राय हाब्रुबाय नामा? आच्चा, मोनसे फरायसा अर्गानाइजेसन हिसाबै पलिटिक्सजों बांद्राय गोथौयै बबेबा पार्टिजों नांजाबनानै थायोबा माने गोरोन्थि जे मोनसे ओरैनो अपजिसन हान्जा थाखाया होमबा, बे अपजिसन हान्जाफ्रा, बेरेखा दोलोफ्रा खाबु लाखायो। दा ओंखायनो जोंनि नोजोर, जोंनि मावनो लानाय, जोंनि थांखि बे मा, ओरैनो खुगाजों बुंबानोथ' जानाय नङा। प्रेक्टिकेल खामानि मावनानैथ' खोन्थानांगौ थाबायना, प्रेक्टिकेल खामानि मावनानैथ' खोन्थानांगौ थाबायना, मोगथां खामानि मावनो खोन्थानांगौ। ओंखायनो आंनि लुबैनायाव दिनैहाय दुलाराय बर' फरायसाफोरनि सायाव जि माखासे बिबुंथिफोर होदों, गुबुन गुबुन आफादनि गेजेरजोंआनो जा बा सोरबा इन्डिभिजुवेलाबो होदों, होग्राफ्राबो माखासे नोजोरजों गावसिनि बिबुंथिफोरखौ होदों। बावहाय रियेलिटि दंना गैया, बेखौ बुंजाग्राफ्राबोथ' बिजिरनानै नायनांसिगोन। आरो बुंग्राफ्रा मानो बुंमारदों, बिनि जेनुइन कजफ्रा मा मा दंमारो, बेखौबो साननानै नायनांगोन। बुंनायखौनो गाज्रि मोननानै माबा जानांगौनिबो खोथा गैया। बुंजाग्रायाबो आरो बुंग्रायाबो बाहाय रेसपन्सिबोल दंलायलाय। दा बेसेबांसिम बे रियेलिटि बा सैथोआ दङ बहाय, बे बुंलायनायाव, दाय दस होलायनायाव, बेखौ दा बयबो बिजिरनानै नायनायनि सम फैबाय आं सानो आरोखि। नाथाय आं बुंगोन, दुलाराय बर' फरायसा आफादखौ मोननै मोनथाम खालामनाया बे माब्लाबाबो जानो नाङा आरो दाजाथों इयुनावबो। मानोना बे बर'नि मोनसे धोन होननांगोन जोङो, बर'निनो, बर' हारिनि सिनस्रि बेथ'। दा बे दुलाराय बर' फरायसा आफादखौ जोङो आलाय आथानि खालामनाय बा बेखौ डिभिजन खालामनानै थेर बेथेर खालामनो नागिरनाया बे जोंनि माब्लाबाबो थांखि जानो नांखाया, आं बेखौ बुंगोन। प्रेक्टिकेल खामानि मावनानैथ' खोन्थानांगौ थाबायना, मोगथां खामानि मावनो खोन्थानांगौ। ओंखायनो आंनि लुबैनायाव दिनैहाय दुलाराय बर' फरायसाफोरनि सायाव जि माखासे बिबुंथिफोर होदों, गुबुन गुबुन आफादनि गेजेरजोंआनो जा बा सोरबा इन्डिभिजुवेलाबो होदों, होग्राफ्राबो माखासे नोजोरजों गावसिनि बिबुंथिफोरखौ होदों। बावहाय रियेलिटि दंना गैया, बेखौ बुंजाग्राफ्राबोथ' बिजिरनानै नायनांसिगोन। आरो बुंग्राफ्रा मानो बुंमारदों, बिनि जेनुइन कजफ्रा मा मा दंमारो, बेखौबो साननानै नायनांगोन। बुंनायखौनो गाज्रि मोननानै माबा जानांगौनिबो खोथा गैया। बुंजाग्रायाबो आरो बुंग्रायाबो बाहाय रेसपन्सिबोल दंलायलाय। दा बेसेबांसिम बे रियेलिटि बा सैथोआ दङ बहाय, बे बुंलायनायाव, दाय दस होलायनायाव, बेखौ दा बयबो बिजिरनानै नायनायनि सम फैबाय आं सानो आरोखि। नाथाय आं बुंगोन, दुलाराय बर' फरायसा आफादखौ मोननै मोनथाम खालामनाया बे माब्लाबाबो जानो नाङा आरो दाजाथों इयुनावबो। मानोना बे बर'नि मोनसे धोन होननांगोन जोङो, बर'निनो, बर' हारिनि सिनस्रि बेथ'। दा बे दुलाराय बर' फरायसा आफादखौ जोङो आलाय आथानि खालामनाय बा बेखौ डिभिजन खालामनानै थेर बेथेर खालामनो नागिरनाया बे जोंनि माब्लाबाबो थांखि जानो नांखाया, आं बेखौ बुंगोन। गसाया नोंखौ सोरजिया मा मुहिनि नोंनाव दङथाय। बर' एलबाम नायना मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। लिरामिनि डिरेक्सनाव आरजि प्रडाक्शननि बानजायनायाव नुनो मोनसिगोन सायख'बाय मुंनि गोदान बर' एलबाम। बे बर' एलबामाव फावखुंगुर महरै हिर'ग्राफा आरो रायबेल बाग्लारि, गोदान जाखांफु फावखुंग्रि महरै नुनो मोनगोन निजिरा बर'खौ। बे बर' एलबामाव समायना मिलौदो देंखो होदों नितामनि बर' आरो मोनसोम बर'आ। बे मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय आरजि प्रडाक्शन इउटुब चेनेलखौ बयबो आंगो खालामना लानो हागोन। नोंथांमोननि थाखाय बेखेवबाय गियाति गाउन बान्सबारि रेन्ज मानास नेसनेल पार्कआव समायना दावराय जंगल रिजर्ट। बे रिजर्टआव नोंथांमोना jeep ride, elephant ride, tea tower, river rafting, village visits, tribal ethnic food, multi cuisine बायदि बायदि सुबिदा थागोन। बुकिं खालामनो आरो गोबां मिथिनो थाखाय फन खालामनो हागोन 6900226214, 9954961665, 8638360282, 9859161912। दावराय जंगल रिजर्ट, मानास नेसनेल पार्क, कियाति गाउन।